दावागुरि गामिनि दोंसेल' लामा जुब जुब अखा हानायजों दिनैनि हराव गिसिखा लांजोबनानै सिलिंखार जायो। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव रायजो जानाय हाथिसार ओनसोलनि दावागुरि गामिनि दोंसेल' लामाया जुब जुब अखा हानायनि थाखाय गिसिखा लांजोबबाय। बेखौ गामिनि गावबुरा आनाराम बसुमतारिया खौरांगिरिनो फोरमायदों दि बे लामाजोंनो दै लायनो थांनाय लोमजानाय बेमारिफोरखौबो लांलाय लाबोलाय खालामनो खस्थ' मोनगासिनो होननानै बेनिखायनो दानि सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा थाब नायसननानै राहा लानो खावलायहरो बिथांमोना। बेयो दावागुरि गामि फार्स्ट नम्बर। बेयो माने दिनै मोनायाव अखा हानानै दै फैनानै खुरजंदों आरो। ओमफ्राय बे लामाजों न'खरसे बायदि थांलाय फैलाय न'खरसे माने गुबुननिफ्राय फैनायाबो बिजों थाबायो। बेनो मेन लामा आरो। ओरै रैसुमैगुरि दङ, ओरैजाय साहा दावागुरि दङ। ओमफ्राय बिदिनो गुबुन जायगानिफ्राय फैनाय बिजों बे लामाजों हान्थियाबा जेबो राहा गैया आरो। माबायदि फैयोबा बेखौहाय मोजां खालामनो हागोन? बे बुस्थुखौहाय प्रटेक्सन होनांगोन आरो, जाहाथे दैया बेजों फैनो हाया। बेनि थाखाय मोनसे प्रटेक्सन खालामना होनांगोन आरो। ड्रेन होयोबा मोजां जागोन। प्रटेक्सनजों लोगोसे ड्रेन होनांगोन आरो। जोंनि लुगैनाया बेनोथ' बेखौ दानि जे सरकार बिथांमोना जेन बेखौ थाबैनो बानायफैयो, बेखौनो जोंनि खावलायनाय आरो जोंनिफ्राय। बे माने बोसोरै जायो आरो बेबायदिया, बोसोरै दैज्लाङाव जायो। मैया दाख्लै एसे मोजांमोन आरो। दाख्लैनि खनसे अखा हानायाव एसे जादों, ओमफ्राय दिनै हराव रासिन जानानै थाबाय आरो। दैज्लां बोथोराव जोबनो थाङाखै, मास मोननैसो दंबावो। बे मास मोननैसोआवहाय बिदि अखा हाबाय थायोब्ला माबायदि अबस्था गोलैगोन? बेथ' गाज्रि अबस्थायाव गोलैथारगोन, एकदम बे खुरलांजोबथारगोन आरो। सिङाव माने बाला गोजा नालाय बुस्थुआ, एसे अखा हाबानो बोहैबानो माने खुरलांजोबो आरो। बालाजों अन्थाइजों नालाय बुस्थुआ, गोरा हा नङा। सोरबाफोर बेमार आजार जायोबा गारिफोरजों लानानै थांनो हानाय माबा मोनसे बेबस्थायानो जाहैबाय। बेबस्थायाथ' गारिजों लांनो हानायनि जेबो बेबस्था जाया बियो। दै रोगानो मानो बिराद उसुबिदायाव गोलैयो आरो जोङो दा। दैया साइकेलजों रोगायो, बांसिनानो हिनजावफोर रोगानाय जायो आरो दैया। हौवाफ्रा हाजिरा मुजिरायाव थांनाय, ओमफ्राय हिनजावफोर रोगानाय जायो आरो।